दिनै सोरखौ लाना सरकार दागोन बे प्रमद बर'आ बे इउजि ब्रह्ममोन माने सोरखौ लानानै सरकार दागोन दिनै सयथालाव देरहानानै कमला सिं बाथ्रा दायनो बिसोरो माबे खान्थियाव थाङो सुइजारलेण्डआव दायदों 5 बोसोर मावबाय बिसोरो 5 बोसोरनि गेजेराव दिनै 16-17 बिथांमोना देरहानांगौमोन दिनै 12थानि गेजेराव दिनै 6थायाव फैबाय मेला बाथ्रा बुंनानै दा बाथ्राया बे इउजि सार नोंथाङा बैसो जाबाय नोंथाङा दलरै जिरायनानै जादो 5 बोसोर नोंथांमोना सरकार सालायबाय बेखौ आङो रायजो रायजानि सापर्टखौ नुनानै रायजो रायजानि अनसायनायखौ नुनानै आं बेखौ थोंजोङै बुंनो हायो इउपिपिएलआ दिनैनिफ्राय 3 तारिखनिफ्राय इउपिपिएलआ सुइच अफ बिटिसिआव थानाय साफ्रोमबो रायजो रायजा बिखौ अनग्रा आरो बिखौ अनसायग्रा साफ्रोमबो रायजो रायजा आइ आफा बिदा फंबायमोननो दिनैनि बे समाव बे इउटिउब चेनेलनि गेजेरजों आं अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय मानो होनबा आं सिगाङावबो आं बुंखादों माने जोंनि बिटिसिनि रायजो रायजाफ्रा बुजिनो रोङै नङा रलखौ इउपिपिएलनि नाम लागोन नाथाय भटआ नांगालनि सावगारियाव होगोन होननानै आङो सिगांनो बे इउटिउब चेनेलनि गेजेरजों रायजो रायजानि सिगाङाव बुंनाय जाखादों दिनै बे बाथ्राया सैथोयै नुजाफैदों नंगौ थिगैनो मानो होनब्ला आंनि साननायाव प्रुफ जाबाय दिनै नंमारगौ जोंनि बिटिसिनि रायजो रायजाफ्रा जाम्बा जाम्बि नङा दिनैसिम जोंनि बिपिएफ सरकारा माब्लाबाबो बेबादि मेजरिटि लानानै माब्लाबा बेफोरबादि सिट लानानै देरहाफेराखैमोन नाथाय दिनै 5 बोसोर इउपिपिएलआ दिनै सरकार खुंनायजों लोगोसे दिनै रायजो रायजाफ्रा साफ्रोमबो जोंनि बिटिसिनि रायजो रायजाफ्रा मिथिबाय जे इउपिपिएलआ जोंनि बिटिसिनि थाखाय थोजासे नङा इउपिपिएल सरकारा आरो बिसोर इयुनावबो मावनो हानाय नङा आरो 5 बोसोरावबो बिथांमोना जेबो मावखायाखै दा बिनि थाखाय जोंनि रायजो रायजाफ्रा बुजिनो गोरोंखाय दिनै बुजिग्राखाय दिनै माने जोंनि बे बिटिसि ओनसोलाव मानगोनां हाग्रामा महिलारि दैदेननाय बे बिपिएफ हानजाखौ सापर्ट होनायनि दुआरै 30टा सिटआव देरहाहोनो हाबाय आरो मालाय दा जोंनि मानगोनां हाग्रामा महिलारिया दिनै बिटिसिनि सिट जागोन आरो जोंनि बिटिसिनि माखासे गोबांथार मावनो लानाय थांखिफ्रा दिनै मानगोनां हाग्रामा महिलारिनि माने दैदेननायाव दिनै मावजागोन आरो मालाय दा रायजो राजाफ्रा दा बिपिएफ राजखान्थि हान्जाखौ गोबां दलै नोगोरै देखायहोबाय रायजानि सिगाङाव मा फोरमायहरगोन माने बिपिएफआ गोबांथार एजेन्डा दं आं बेखौ बुंबाय थाला मानो होनोब्ला जोंनि बिपिएफनि कर्मचारि बिथांमोनानो दिनै गामि गामि हाबनानै दिनै जों रायजो रायजानो साफ्रोमबोनि खोमायाव साफ्रोमबोनि गोसोआव सोनानै होखाबाय दिनै जेबादि थांखि लादों बिपिएफ सरकारा मानगोनां हाग्रामा महिलारिया जेबादि थांखि लादों जोंनि बे बिटिसिआव दिनै बे थांखि बादियै दिनै माने जोंनि मानगोनां हाग्रामा महिलारिया दिनै माने सैथोयै मावलांगोन आरो मावलांबाय थागोन आरो दिनैनिफ्राय लानानै माने इउपिपिएल होननाय बुस्थुआ थानाय नंला जोंनि बिटिसिआव बेखौ आङो रायजो रायजानि सापर्टखौ नुनानै रायजो रायजानि अनसायनायखौ नुनानै आं बेखौ थोंजोङै बुंनो हायो इउपिपिएलआ दिनैनिफ्राय 3 तारिखनिफ्राय इउपिपिएलआ सुइच अफ दा बे माखासे सिगांफ्राव जेन'बा बुंबाय थादोंमोन बिटिसि इलेक्सना जायैनि सिगां मानाव गेदेर प्रमद बर' जे बिथाङा बुंदोंमोन हारसिं एबा सानैबाबो सरकारखौ दागोन बिनि सायाव मा खोथा बुंनो सानो बेनाव खर' गैयालै प्रमदनाव मा खर' थानांगौ बेनावलाय मिथिखागौ बियो दिनै जोंनि बिटिसिआव 5 बोसोराव रावबो एमएलए इएमफ्रा रावबो डेभेलपनि थाखाय खामानि मावाखै दिनै बे हारसिं प्रमद बर' हारसिं बेफोरबायदि बुंलाबायबा जागोन नामा जोंनि बे बिटिसिनि रायजो राजाफ्रा जाम्बा जाम्बि नङाना बुजिनो गोरोंजोब आरो बुजिजोबखागौ दा बे हिसाबै बिथांमोना दिनै रायजो रायजाखौ माने मेगनाव हाद्रि सारफावनानै माने बोरैबा गिनानै हरहोगोन बिथांमोना बेखौ थांखि लादोंमोन खिन्थु जोंनि बिटिसिनि रायजो राजा जाम्बि जाम्बा नङा गासै जाथि जनगोष्ठियानो साननो हनो गोरों दिनै रावबो जाथि जनगोष्ठिफ्रा जाम्बा जाम्बि गैला मालाय जोंनि बिटिसिआव बिथांमोना हाजारखि बुङा मानो सासेजों सरकार जागोन सानै सरकार जागोन बे माब्लाबा फाग्ला जादों नामा फाग्ला जादों आङो थांनाय समाव बुंखादोंमोन जोंनि बिपिएफ सरकारानो सिंगेलि सरकार दागोनब्ला नोंथांमोना बे सासे सानै देरहानायजों माबेयाव सरकार दानो माबे कान्ट्रियाव थांनानै सरकार दायनो जिहेतु दिनै जोंहा 30टा मोनबाय 30टा सिट सिंगेलि सरकार नङा होमबा दिनै सोरखौ लाना सरकार दागोन बे प्रमद बर'आ बे इउजि ब्रह्ममोन माने सोरखौ लानानै सरकार दागोन दिनै 6थालाव देरहानानै कमला सिं बाथ्रा दायनो बिसोरो माबे खान्थियाव थाङो सुइजारलेण्डआव दायदों प्रमद बर'आ सरकारखौ बिटिआर सरकार इउपिपिएल सरकार दायदों सुइजारलेण्डआव दा माखासे सिगांफ्रावदि जेनेबा बुंदोंबो जेनेबा केबिनेट मिनिस्टार इउजि ब्रह्मआ जे माखासे गोबां
जे UPPL खौ नाख्लायनो एबा UPPL खौ फेजेननो हानाय खुनु गोहो गैया बिनि सायाव माखासे मा खोथा फोरमायनो बिसोरो फरायनायावल' गोरोंलै इउजि सारमोना फरायनायावल' गोरों बा गोबोरखि एरियायाव दाखालि फैना मा बुङा रायजो राजाफोरखौ मा बुंला फैया थिग मोनफ्रोमबो एरियायाव बिथाङा बिदिनोखा आरो बिथांखौ जोङो नुदों बिथाङा दिनै बे ओनसोलावल' बेरायफैयाखै बिथाङा दिनै सारा BTC नि ओनसोलाव UPPL नि जानानै बिथाङा दिनै मबिलाइज खालामदों आरो गोबांथार जायगायाव बिदिनो बिथाङा गोदाव सोराव बाथ्रा बुंलाबायदों दिनै बिथांमोन बादिनि बाथ्राया बोरै भेलु थानांगौ इउजि ब्रह्ममोन बादिनि बाथ्राया दिनै भेलु थानांगौ दिनै गावनि एरिया बादियावनो दिनै इउजि ब्रह्ममोन बादिखौ भेलु दोना अब्ला दिनै जोंनि बे सारा BTC आव बिथाङा दिनै सोरनिबा जानानै बहर बिद्लाहैदों बेथ' जाथावाना जानला मेनला बाथ्रा बुंनानै दा बाथ्राया बे इउजि सार नोंथाङा बैसो जाबाय नोंथाङा दलरै जिरायनानै जादो 5 बोसोर नोंथांमोना सरखार सालायबाय नोंथांमोना गोबांथार थाखा आरजिबाय बे थाखाखौ नोंथांमोना नस्थ' दा खालामसै इयुनाव आरो दानिफ्राय लानानै UPPL आ आरोबाव बे जोंनि BTC आव सिखांनो हालाय नंला आरो नालाय आरो बिस्रा गोहोबो गैखाला लासिंसिं रुलिं सरखार बिथांमोना दिनै 5 बोसोर सालायबाय बाव गोबांथार थाखा फैसा आरजिबाय बिथांमोना दिनै रुलिं सरखार हिसाबै बिथांमोना दिनै 12थानिफ्राय गोजौआव दावखोनांगौमोन 12थानिफ्राय दिनै गाहायाव फैबाय 6थाल' थाफैबाय बै समाव 12था देरहायाखै बिथांमोना मोनथाम समस्थियाव गेलेसे देरहादों बेनिखायनो आं 9थाल' बुंबाय थादों बिथांमोनखौ बै समावबो दा आं बेखौनो बुङो बिथांमोना दिनैनिफ्राय लानानै फैगोन 3 थारिखआव जोंनि BPF आ सरखार दागोन बे सरखार दाखांनायजों लोगोसे बिथांमोनखौ आं खावलायदों जाहाथे एबारनिफ्राय बिथांमोना जाहाथे UPPL नि नाम लाना रल खालामा बे 6था सिटआव बिथांमोना देरहादों एबार 6थाल' मा बिथांमोना 0निफ्रायबो गाज्रिसिन बहराव एबार बिथांमोना दिनै BTC ओनसोलाव सिट मोनगोन MLA इलेक्सन जे जानो थांगासिनो दं बे MLA इलेक्सननिफ्राय UPPL निखौ बेसेबांखिनि देरहागोन होननानै मोनदांथि हरो BTC आव 0 MLA आव 100% 0 रावबो गैया माखासेखिनि जे MLA इलेक्सन MLA इलेक्सनाव दा माखासेखौ BPF आ जे दिसपुराव से रल लाहैगोन बायदि मोनो सानो 100% BPF आ जेरै दा सेन्सुरि मारिदों 40था सिटनि गेजेराव जेरै 30था आरजिनो हादों जोंनि BTC आव रायजो राजानि अननायखौ मोननानै थिग बेबादिनो जोंनि आरो बे फैगासिनो MLA इलेक्सन बेयावबो जोङो सेन्सुरि मारिगोन आरो जोंहा गोबांथार माने दिसपुराव थांनानै खामानि मावनांगौ दं जों रायजो राजा आरो बे BTC नि गासै जाथि जनगोष्ठीनि सायाव दा BPF नि सायाव गोबांथार एजेन्डा दं रायजो राजानि थाखाय मावनायनि गोबांथार थांखिफोर दं दा BPF आ दा जोंनि बे BTC ओनसोलाव जेसेबांखिनि MLA सिट दं बाव सेन्सुरि मारिगोन आरो जोंनि रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोननि थाखाय थोजासे खामानि मावगोन जोंना BTC नि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा जे बाथ्राखौ बुंबाय बे बाथ्राखौ मालाबाबो मावालाबा थाया बिथांखौ जोंनि गासै रायजो राजाफ्रा 17 बोसोर सरखार सालायनायाव माने बिथाङा जे थांखि लादों बेफोरबादि बिथाङा सैथोयै मावबोदों रायजो राजानि मोजांखौनो मावदों आरो दाबो बिथाङा रायजो राजानि थाखाय मोजांखौनो मावगोन आरो मावलांगोन दा बेखौ जोंनि रायजो राजा जोंनि BTC नि गासै रायजो राजा बिथांमोना मिथिनानै दिनै मानगोनां हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF हान्जानो बहरखौ होदों आरो दिनै जोंनि 40था समस्थिनि गेजेराव 30था सिटखौ माने रायजो राजाफ्रा हाग्रामा महिलाखौ अनसायनानै देरहा होदों आरो मालाय दा बिथाङा निस्सय मावखागोन मावैनि खुनु खोथायानो गैया बिथाङा जे खोथा होबाय बेखौ बिथाङा सैथोयै मावफुङो आरो मावलांगोन दा फैगोन जे MLA इलेक्सन बे MLA इलेक्सनाव UPPL आ थागोन ना थाया बेनि सायाव मा बुङो गैलालै बिसोर थाला रुलिं सरखार 5 बोसोर मावबाय बिसोरो 5 बोसोरनि गेजेराव दिनै 16-17था बिथांमोना देरहानांगौमोन दिनै 12थानि गेजेराव दिनै 6थायाव फैबाय बिथांमोना अब्लालाय बोरै MLA सिटखौ बोरै आवग्रिनो हाबावनांगौ गैलाब्रा बिसोर गैला 0